खुलुमबाय लोगोफोर वेलकाम बैक टू द चैनल चिकन क्रिएटर्स यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ आंबो दासान्दि मोजाङानो दंथ'यो आं दिनैहाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान र'स्ट भिडिअ लानानै फैदों स' बेनिखायनो नोंथांमोनखौ दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय आं खावलायनाय जाबाय गिबियावनो खावलायनो सानखायोदि बा बुंनानै दोनफानो लुगैयोदि जायफोर बिथांमोना र'स्ट भिडिअ नायनानै मोजां मोना अन्नानै नोंथांमोना बे भिडिअखौ नायाब्लाबो जागोन आरो जायफोर बिथांमोना र'स्ट भिडिअ नायनानै मोजां मोनो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायनो हागोन आरो रंजानाय लानो हागोन स' बे र'स्ट भिडिअआ रावनिबो गोसोखौ दुखु होनो थाखाय आं खालामनाय जायाखै जास्ट रंजानो बा एन्टारटेनमेन्ट लानो थाखाय आं बे भिडिअखौ खालामदों रावनिबो गोसोखौ दुखु होनो थाखाय आं बे भिडिअखौ खालामाखै स' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लेट्स गो 2019 गोल आरो 2020 আহিছে কি হব নাজানো बे सोदोबखौ फेसबुकआव लिरदों नाथाय बेनि 2019 आरो 2020 लिरनाया जादोंना जायाखै रायजो राजा नोंथांमोनानो बिजिरदो अन्नानै नायनानै लादो नोंथांमोना फाग्ला बिदिनो जायो स' लोगोफोर बेखौ नायलाय आरो दैजिं फेस्टिभेलाव सोर बेसेबां दामि गस्ला गानखो सोर बेसेबां खम दामि गस्ला गानखो बेखौ लानानै ससियेल मिडियायावहाय दावराव जानायखौ नोंथांमोना नायनानै लादो आजिखालि ससियेल मिडियायावहाय कम दामि ड्रेस गाननायखौबो लानानै नांज्लायग्रा जाबायलै बाप रे बाप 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 आसरितलै लोगोफोर आसरित दानिया फैदो गुबुन मोनसे भिडिअ नायलायदिनि नोंथांमोनाबो नायनानै लादो बिथांमोना मा गोदान बोसोरखौ बरायनायनि मुङै जाबाय लोंबाय रंजाबाय नाथाय जौ बेदर लुनायारिफोरखौहाय ससियेल मिडियायावहाय भाइरेल खालामनो मानो गोनांथि दङ नों लोंनो लोंबाय था मोजाङै लों बेवहाय ससियेल मिडियायाव भाइरेल खालामनानै मानो बदनाम लानो दरकार गैया नों लोंनो लोंबाय था नोंखौ रावबो बुंनो गोनां बाथ्रा गैया बेवहाय नाथाय बर'नि ड्रेस गाननानै बर'नि गानग्रा जोमग्रा जोमनानै बेफोरबायदि ससियेल मिडियायाव भाइरेल जायोब्ला जोंहा बुंनांगौ बाथ्रा थायो ससियेल मिडियायावहाय जोंनि बर' हारिनि ड्रेस गाननानैहाय आबां जाबां भिडिअ खालामनानै भाइरेल खालामनाया बारानिफ्राय बारा जाबाय अन्नानै आं नोंथांमोनखौ खावलायनो सानो नोंथांमोना अन्नानै बेबायदि भाइरेल खालामनायखौ बन्द खालामदो नांगौब्ला नोङो मोजां भिडिअ खालाम नोंखौ बेवहाय रावबो जेबो बुंनो गोनां बाथ्रा थाया नाथाय बेफोरबायदि आबां जाबां ड्रेस गाननानै भिडिअ खालामोब्ला बेवहाय जोंहा र'स्टार बिथांमोना बुंनांगौ बाथ्रा थायो स' नोंथांमोनखौ खावलायदों आङो नोंथांमोना सम आरो खाबु थानायावनो सोलायनानै ला बे फाग्ला बिदिनो जायो बेखौ नुनायनि सिगां मानो थैनानै थाङा साला फाग्ला बर' हारियाव मानो एसेबां आखल गाज्रि मानसि जोनोम जाखो साला बदनाम गैयिनि बदनाम लाबाय थाग्रा जाबाय थोस दख'ना गाननानै बेफोरबायदि खालामनो मोजां मोनो नामा नोंसोरो आदै मादै नोंसोर सानैया जाबायदि मोसादोंना एखेबारे नोंसोरजों मानो प्रभु देवाया नमस्कार बिमा बिफा बिब' बिनानाव बिदा फंबाय फिसाय गासैनिबो मान सन्मान जाजोब्बाय बे हिन्जावा आरो बेजों लोगोसेनो गासै बर' हारिनि मान सन्मान जाजोब्बाय बे हिन्जावा साला लैखोन गैयै जेबो खामानि दामानि गैया होननानै जानला मानला भिडिअ खालामनानै ससियेल मिडियायाव भाइरेल खालामनो नाङा अन्नानै आं खावलायनो सानो इयुनाव आरो बेफोरबायदि भिडिअ खालामनो नाङाथों मानोना जोंनि बर' हारिया जेरावबो गाज्रि भिडिअ जानला मानला भाइरेल जानायखौ जों बांसिन नुनो मोनगासिनो दङ स' बेनिखायनो आं खावलायनो सानो नोंथांमोना अब्ला खालामनो नांलिया अन्नानै आं आखाइ खबजबनानै खुलुमदों स' नोंथांमोन दिनैनि आंनि रस्टिं भिडिअ बेखिनियानोमोन नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामनानै होदो जाहाथे नोंथांमोननि थाखाय आं आरोबाव मोजां भिडिअ लाबोबाय थानो हाथों सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो खाथिनि बे बेल आइकनखौ प्रेस खालामनानै हो जाहाथे आंनि गोदान भिडिअनि लेटेस्ट नटिफिकेसना नोंनिसिम थाबैनो सहैनो हायो बेनि थाखाय बेखिनियानो जासिगोन जै बर' हारिनि जै बाय बाय